खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों 4थि बोसोरनिनो थांनाय 9, 10 आरो 11 जानुवारि खालार चिरां जिल्लानि बिजनी बरलागाव थेंफाख्रि फोथाराव मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादोंमोन। जेराव बै जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दाफुंनो गोनांमोनब्लाबो नाथाय माखासे जाहोनाव गोदान आफादखौ आबुङै दाफुंनो हायाखैमोन। बेखौनो दिनै थान्दै मेलाव थांखि लाखानाय बादियै अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव अदालगुरि फरायसालिमायाव खुंजानाय बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मानि आद्रा थानाय जर'खा जथुम्मा लोगोसे बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो सरजाब एबा लोब्बा आफाद महरै बाहागो लानानै जारिमिनारि बर' थुनलाइ आफादनि गोदान आफादखौ आबुङै दाफुंनो आफादनि बेसेन गोसा भटखौ होबाय। जेराव दान्दिसेनि उनावनो भटनि रिजाल्टखौ मोननो थांगासिनो दं। दिनैनि जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जारिमिना सोरनि आखायाव दं? जिल्ला आफादफोरा सोरखौ सायख'गोन आफादगिरि महरै? क'क्राझार जिल्लानि गपिनाथ बरगयारिना सालबारि जिल्लानि सीताराम बसुमतारीखौ बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिबानफोराव जेरै लेङाइ आफादगिरि महरै मुस्रि प्रशान्त बर' सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय, मुस्रि कमलाकान्त मोसाहारि गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय, डक्टर प्रेमानन्द मोसाहारि कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय, मुस्रि बिनय कुमार नार्जारि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय, बेबादिनो नेहाथारि बिबानाव मुस्रि सहेन्द्र नाथ बसुमतारी गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय, बेबादिनो प्रणब ज्योति नार्जारि, राजेन्द्र बसुमतारी, अम्बिकागिरि हाज'वारि, हरिचर नार्जारि, दिलीप बसुमतारी, हरिमल दैमारि, जोंसार नार्जारि आरो रांगिरि बिबानाव दङ सतीश चन्द्र ब्रह्म बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो लहित चन्द्र ब्रह्म गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय। बिथांमोननि गेजेराव सोर सोरनो भटखौ होगोन जिल्ला आफादफोरा? दिनै 11 रिंगा जानाय लोगो लोगोनो अदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियामाव जानाय भट सोनाया जागायदों आरो माखासे घन्टानि उनावनो रिजाल्टनि फिथाइखौ मोननो हागोन होनना मिथिमोनदों। रेलवे पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। रेलवे पुलिसा 80 लाख रां बेसेननि सनानि बिस्कुटजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों। बदरपुर रेलवे स्टेशनाव 15626 सप्तायारि एक्सप्रेसखौ नेम बादियै नायसंनाय जादोंमोन आरो बेबादि समावनो सासे अभिजित देबनाथ मुंनि सुबुंखौ हमनो हायो आरो बे सुबुंनिफ्राय गंबा सनानि बिस्कुट बोखांनो हायो। खौरां मोननाय बायदिब्ला बोखांनो हानाय सनानि बिस्कुटनि लिरथाया 584.4 ग्राम। हमजानाय अभिजित देबनाथआ सोनाब त्रिपुरा जिल्लानि रानी बाजार पुलिस थानानि ओनसोलनि हरि चौधुरी पारा मजलिसपुरनि होननानै सिनायथि मोननाय जादों। पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला अभिजित देबनाथआ सनानि बिस्कुटफोरखौ त्रिपुरानिफ्राय गुवाहाटीसिम लांनो थांखि लादोंमोन। रेलवे पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों सनानि बिस्कुटनि बाजारनि बेसेना 80 लाख रां जागोन होनना फोरमायदों। फारसेथिं रेलवे पुलिसा हमजानाय सुबुंनि हेंथायै केस थिसननानै नायबिजिरनायखौ जागायदों होनना मिथिमोनदों। बिटिसिजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायाव मानसि गोमानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। आथिखालाव जोंनि बिमा बिफाफोरा बबे लामाजों थांगासिनो? गोबां समफोरावनो बिमा बिफानि गोहैलो आखुनि थाखाय माखासे सुबुंफोरनि एबा फिसाला फिसाजोफोरनि गोमानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो बिश्वनाथ जिल्लानि देलायस्रि सेन्टारनि हलि किड्स फरायसालियाव थाखो 9आव फरायफुबाय थानाय देरहासात बसुमतारीया 19 फेब्रुवारि खालारनिफ्रायनो गोमानानै दं। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 9678566196 जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायदों नखरनि सोद्रोमाफोरा। थांनाय बोसोरनि डिसेम्बर दानाव गुजरातनि बर'साव देहा फालांगि खालामग्रा रेकेटखौ पुलिसा गोबां हमनो हानायनि उनाव फिन आरोबाव सिमा बारनानै सुबुं लांखारनाय मोनसे गिदिर नेटवर्कआ सोराङाव फैदों। जेराव जाथायजों आबुङै लोब्बा गोनां सा 49 आइजोफोरजों लोगोसे सा 70 बांलादेशी नोगोरारिफोरखौ पुलिसा खादों। बे जाथायाव सासे बांलादेशनि नोगोरारिखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जादों आरो गुबुन सा 9 सुबुंफोरखौ बांलादेशसिम दैथायहरगासिनो दं। 2025 मायथाइनि डिसेम्बर दानाव बरुच पुलिसा देहा फालांगि रेकेटनि सायाव सिग्रोमनानै सा 11 बांलादेशनि आइजोफोरखौ बे जायगानिफ्रायनो बोखांनो हादोंमोन। मख'जाथावदि अंकलेश्वर नोगोरमानि डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस डक्टर कुशाल ओझा बिथाङा बुङोदि
बे जाथायखौ मोजाङै नायबिजिरनो थाखाय बर' साउथ पुलिस सुपारिनटेन्डेन्टआ मोनसे स्पेशल इनभेस्टिगेशन टीम थामहिनबा SIT दादोंमोन। अजा बिथाङा बुंबावोदि दान मोननैनि नायबिजिरनायाव SITआ मिथिनो मोन्दोंदि बांलादेशनिफ्राय फैनाय आइजोफोरखौ फुस्लायनानै आरो आयेन बेरेखायै सिमा बारनानै गुजरातजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरसाफोराव दैथायहरगासिनो दंमोन। अंकलेश्वर बिथाङा बुङोदि SITआ गासै सा 70 बांलादेशनि नोगोरारिफोरखौ सिनायथिदों, जेराव सा 49 आइजोफ्रा देहा फालांगिनि थाखाय भारत हादोराव दैथायहरजादोंमोन। बोखांनो हानाय आइजोफोरखौ रिहेबिलिटेशन न'आव लांनाय जादों आरो बिसोरनि सायाव आयेननि राहा लानाया सोलिगासिनो दं। पुलिस अफिसारआ बुंबावोदि सासे बांलादेशनि नोगोरारिखौ सुबुं लांखारनाय जाथायजों लोब्बा खालामनानै जोबथेसालियाव सिदायैनो सोनाय जादों। इस्लामाबादनि रिपर्टआ बुंदोंदि पाकिस्तान आफगानिस्तान सीमायाव थानाय मोनसेनि उदखारि जायगाफोराव गाग्लोबदोंमोन, जाय बावैसो सुइसाइड गाग्लोबनायनि थाखाय दायनिगिरि आफगानिस्तानाव थानाय उदखारि हान्जाफोरखौ नोजोर होनानै गाग्लोबदोंमोन होनना फोरमायदों। थांनाय सप्तायाव रमजान जागायनायनि उनावनो मोनथाम जायगायाव उदखारि गाग्लोबनाय दाय होनानै पाकिस्तानआ तालिबान सीमा ओनसोलफोराव थानाय सोमोन्दो गोनां मोनसेनि उदखारि बादाफोर आरो थाखोमाग्रा जायगाफोरखौ नायसंनानै नोजोर होदों होनना खौरां आरो फोसावथाय बिफाना फोरमायदों। मख'जाथावदि इस्लामिक स्टेट हानजाया 2008 मायथाइनि मेरियट हटेलाव बमा बेफ्रुनायनि उनाव इस्लामाबादाव जानाय गिख्रंथावसिन गाग्लोबनायाव खमैबो सा 40 सुबुंनि जिउ खहा खालामनाय आरो सा 160निबो बांसिन जोखोम जानाय मस्जिदाव बमा बेरहोनायनि दायखौ लानानै पाकिस्तानआ उदखारिफोरखौ फिन गाग्लोबदों होनना रिपर्टआव फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।